जय जय सबनेट, थैंक यू सो मच। जेफोरखौ बेवहाय इउज खालामनाय जायो बेखौ बर' रावाव जोङो दा बानायलांनांसिगौ आरोखि। तो देखिए हमारी सॉफ्टनेट की प्रोडक्ट यूज करके जो व्यक्ति उठ नहीं पाता था, चल नहीं पाता था, और आज वो व्यक्ति हमारे सामने बैठ के और आज देखिए बात कर रहा है आप लोगों को। बर'नि जारिमिन सोमावसारनायनिफ्राय लानानै राजखान्थि जों मा मावदों मा मावाखै मा जादों मा जायाखै मा जाबावनांगौ मा जाबावनाङा बिनि सायावबो सावरायनांगौ दं। लगातार डायलिसिस करता था, आज देखिए हमारी सॉफ्टनेट की प्रोडक्ट यूज करके जो व्यक्ति उठ नहीं पाता था, चल नहीं पाता था, और आज वो व्यक्ति हमारे सामने बैठ के और आज देखिए बात कर रहा है आप लोगों को। जोंनि जुजिनाया ओंथि गैया, जुग जुग बेसेबां जुजिबोखो मानाव गेदेर जयभद्र हागजेरनि बाथ्रा सनाराम थावसेनि बाथ्रा जोङो बुंबाय थायो। दो किडनी भी खराब हो गया था, दो किडनी खराब हो गया था। आं जेखौ मोजां मोननानै मावबाय थादों बे खामानिया आसलते मानसिनि जिउआव मावनांगौ खामानि नंगौना नङामोन। खुले दे। सर आपका नाम? अमरेंद्र ब्रह्म। अमरेंद्र ब्रह्म सर हम पूछेंगे सर आपका क्या प्रॉब्लम था और कौन सी प्रोडक्ट खा के अपना अच्छा हुआ, क्या समस्या था वो बताइए पहले। मेरा तो बर' एमएलए नालाय बियो बर'नि थाखाय बेवहाय खामानि मावनांगोन आरोखि। नमस्कार दोस्तों, गुड सपने दोस्तों। सबसे पहले आज धन्यवाद देना चाहता हूं दोस्तों, क्योंकि आज गुवाहाटी की हर व्यक्ति को और हमारा पूरा फैमिली सपने परिवार को सभी को नमस्कार दोस्तों। मेरा नाम सत्यजीत सिन्हा दोस्तों, मैं वेस्ट बंगाल सिलीगुड़ी से बिलोंग करता हूं दोस्तों। आज हम लोग दोस्तों आप लोग के सामने दोस्तों एक जबरदस्त प्रोडक्ट के दोस्तों रिजल्ट लेके आए हैं दोस्तों, जहां पे आप लोग आज सही आपको इन्फॉर्मेशन सही जानकारी देंगे और कुछ ही दिनों से ये प्रोडक्ट को इस्तेमाल करता है और इस्तेमाल करके दोस्तों इतना बेहतरीन रिजल्ट आया है दोस्तों। आज हम पूछेंगे हमारा सर आपका नाम? अमरेंद्र ब्रह्म। अमरेंद्र ब्रह्म सर हम पूछेंगे सर आपका क्या प्रॉब्लम था और कौन सी प्रोडक्ट खा के अपना अच्छा हुआ, क्या समस्या था वो बताइए पहले। मेरा तो बहुत बड़ा प्रॉब्लम था, ये जो किडनी दो किडनी भी खराब हो गया था। दो किडनी खराब हो गया था। ट्रेन्सलेसननि थाखाय फैसा हो बिदि होननानै मंथ्रि एमएलएफ्रा स्पिकारखौ बुंबाय थानांगोन उनावहाय। बे माने इउपिपिएलनि एमएलएआनो जा बिपिएफनि एमएलएआनो जा बिजेपिनि एमएलएआनो जा कंग्रेसनि एमएलएआनो जा बर' एमएलए नालाय बियो बर'नि थाखाय बेवहाय खामानि मावनांगोन आरोखि। भूख লাগিছে নেকি? বেশি ভूख লাগিছে? और 50,000 करके ये 1 साल तक आपको मिलते रहे, काम हो और ना हो। जय सपने, जय सपने, जय सपने, जय सपने, जय सपने, जय सपने, जय सपने। थैंक यू सो मच। फोटो आगे में कैसे किसको रिजल्ट मिला है सर को बताइए, मैडम को बताया, मुझे पता नहीं है। आज देखिए कम से कम 4 स्टेट के अंदर में 6 महीने के अंदर में 4 स्टेट के अंदर में कम से कम 1000 लोगों के पास पहुंच चुकी है प्रोडक्ट। 6 महीने के अंदर में 1000 लोगों के पास प्रोडक्ट पहुंच चुकी है। अब 1000 व्यक्ति जितना दिन तक जीवित रहेंगे प्रोडक्ट इस्तेमाल करते रहेंगे। अगर अच्छा है तो तभी ना यूज कर रहे हैं लोग, खराब होगा थोड़ी यूज करेंगे, नहीं ना। अच्छा है तो अगर अच्छा यूज करने में अगर मेरे को भी इनकम आते हैं और बाकी सबको भी इनकम आते हैं। सर आपका इस महीने सर का बहुत अच्छा खासा पे आउट आया है और अभी तो गुवाहाटी के अंदर में शुरुआत हो रहा है, किसी का घर में नहीं चाहिए, हर घर व्यक्ति के में आने वाले में इनकम आते हैं। ये प्लानिंग हम लोग कर रहे हैं। तो सर ये होता है हमारे लोगों को बताने में इनकम आते हैं। नमस्कार दोस्तों, गुड सपने दोस्तों। सबसे पहले आज धन्यवाद देना चाहता हूं दोस्तों, क्योंकि आज गुवाहाटी की हर व्यक्ति को और हमारा पूरा फैमिली सपने परिवार को सभी को नमस्कार दोस्तों। मेरा नाम सत्यजीत सिन्हा दोस्तों, मैं वेस्ट बंगाल सिलीगुड़ी से बिलोंग करता हूं दोस्तों। आज हम लोग दोस्तों आप लोग के सामने दोस्तों एक जबरदस्त प्रोडक्ट के दोस्तों रिजल्ट लेके आए हैं दोस्तों, जहां पे आप लोग आज सही आपको इन्फॉर्मेशन सही जानकारी देंगे और कुछ ही दिनों से ये प्रोडक्ट को इस्तेमाल करता है और इस्तेमाल करके दोस्तों इतना बेहतरीन रिजल्ट आया है दोस्तों। आज हम पूछेंगे हमारा सर आपका नाम? अमरेंद्र ब्रह्म। अमरेंद्र ब्रह्म सर हम पूछेंगे सर आपका क्या प्रॉब्लम था और कौन सी प्रोडक्ट खा के अपना अच्छा हुआ, क्या समस्या था वो बताइए पहले। मेरा तो बहुत बड़ा प्रॉब्लम था, ये जो किडनी दो किडनी भी खराब हो गया था। दो किडनी खराब हो गया था। उसी वजह से मैं बिस्तर में 2 महीने इसे उठ नहीं सकते। 2 महीने से आप उठ नहीं सकते थे, मैं 2 किडनी पूरा खराब हो गया था। अच्छा, उसके बाद मेरे को हॉस्पिटल ले गए। हॉस्पिटल में और 1 महीना 27 दिन ऐसे रहा। हॉस्पिटल में 1 महीना 27 दिन वहीं पे था, मतलब 2 महीने लगभग। डेली कभी 3 बार कभी 2 बार एक दिन में डायलिसिस। एक दिन में आप जानते हैं, एक दिन में 2 बार डायलिसिस होता था सर, और 2 महीने में हॉस्पिटल में था। सुनिए क्या बोलते हैं। और इसके बाद जब घर से आके बोला है कि हफ्ता में 2 बार डायलिसिस में आना है, तो मैं डायलिसिस कर रहा है। अभी थोड़ा 1 सप्ताह में 1 बार ऐसे जाता हूँ। अच्छा, मतलब बहुत कम हो गया है। कम हो गया। वो कभी कभी पूछता है यार इतना तुम कैसे आया, ऐसे पूछता। डॉक्टर ने क्या बोला आपको फिर? डॉक्टर ने एक बार पूछा यार क्या खाया, क्रिएटिनिन टेस्ट करने गया तो देखा था उसमें 4 पॉइंट कितना आया। उसमें पूछा है मेरे को अब क्या खाया है, इसे बोला है। मतलब कैसे परिवर्तन ऐसा हो गया? मतलब क्या गावलिया या कोई जड़ी बूटी खाता है क्या, ऐसे पूछा है। तो मैंने बोला नहीं कुछ नहीं खाया। क्यों बताऊँ?
क्यों बताओ सही बात। डॉक्टर मना करता है, अच्छा आयुर्वेदिक खाने से मना खाने करता से है। मना करता है। सही बात। हाँ, तो मैं अभी डॉक्टर एलोपैथिक का कोनो मेडिसिन नहीं खाया, अभी नहीं खाता एलोपैथी नहीं मेडिसिन? खाते। अच्छा अभी भी ठीक है। ठीक है, 16 तारीख नवंबर से मैं ये दवाई जो मिला है सबनेट का दवाई हमारा राजेंद्र साहब हमको भेंट हुआ था 16 तारीख को। उस दिन मेरा वाइफ ने 3 शीश ले गया, 3 शीश ले गया। वही खा के मेरा जो दर्द था खत्म हो गया। एक दिन में खत्म हो गया। अरे वाह क्या बात। हाँ, ये वाला ये वाला लगाने के बाद खत्म हो गया था। ये इसको लगाया, रात को सोआ, इतना अच्छा से सोआ, कोई पता नहीं, सुबह 5 बजे जग उठा। ऐसे नहीं तो हर दिन रात को 11 बजे, कभी 12 बजे, कभी 2 बजे, कभी 2:30 बजे, ऐसे मेरा वाइफ उठ के ये जो सर चौकट मालिश करता है। सर चौकट से मालिश करता है, तो वो अच्छा हो गया। उसके बाद हमारा वाइफ ने 22 तारीख को, नहीं ये दवाई लेना है, वो अच्छा है, ज्वाइन किया है, राजेंद्र सर से ज्वाइन हुआ। अच्छा उसके बाद मैं भी इनका दो दवाई है, वो जो मिक्स बेरीज खाया, थोड़ा लाइट मिला, थोड़ा स्ट्रेन आया, तो 26 तारीख को मैं भी ज्वाइन किया। अच्छा प्रोडक्ट को फिर ले लिया आपने? ले लिया। अच्छा पूरा 30,000 का प्रोडक्ट में ले लिया उस दिन। तो उसी दिन से मैं बहुत अच्छा हो गया। अभी कैसा फील करा पहले से? पहले से तो थोड़ा नॉर्मल लगता है, पहले से अच्छा लग रहा है अभी ना? अच्छा लगा। बहुत अच्छा लगा। चलो कोई बात नहीं। तो अभी एक्चुअली आप क्या बताना चाहेंगे बाकी सब लोगों को जो अभी कैमरा के सामने देख रहे हैं, मतलब हमारा वीडियो देख रहा है, तो हजारों लोग देखेंगे ये वीडियो, तो मैं चाहता हूँ क्या मैसेज देना चाहेंगे जो ये सॉफ्टवेयर की प्रोडक्ट का इस्तेमाल करना चाहिए कि नहीं चाहिए? मैं रिक्वेस्ट करूँगा सब, जो भी हो, बीमार हो या बीमार नहीं हो, जो भी हो, सबनेट फैमिली में आ जाओ। और ये सामान जो है, प्रोडक्ट जो है, उसको यूज़ करो। जितना भी अच्छा हो, ये बीमारी हो, सब भी अच्छा खा सकते हैं, सब भी ले सकते हैं। तो ये मेरा चलो बहुत बढ़िया। तो देखिए दोस्तों, सबसे पहले मैं बताना चाहूँगा क्योंकि सर का कम से कम आप लोग सुने अभी किडनी का समस्या, 2 किडनी खराब हो गई थी पूरा। उसके बाद उन्होंने 2 महीना तक डॉक्टर में जो जहाँ पे वो इलाज करता था वहाँ पे कम से 2 महीने तक वहीं पे था बेड में ही, और हर दिन कम से कम दिन में 2 बार करके उन्होंने डायलिसिस करता था। और आज के डेट में देखिए हमारे सॉफ्टनेट की प्रोडक्ट के यूज करके आज से कम 1 से 1.5 महीने के अंदर में जो व्यक्ति लगातार डायलिसिस करता था, आज देखिए हमारी सॉफ्टनेट की प्रोडक्ट यूज करके जो व्यक्ति उठ नहीं पाता था, चल नहीं पाता था, और आज वो व्यक्ति हमारे सामने बैठ के और आज देखिए बात कर रहा है आप लोगों को। तो ये खुशी की बात है। मैं चाहता हूं जितने लोग इस वीडियो को देख पा रहे हैं, मैं हर व्यक्ति को बोलता हूं देखिए ये प्रोडक्ट को अपनाइए और अपना घर से बीमारी को भगाइए और आप भी स्वस्थ रहिए और बाकी लोगों को भी स्वस्थ बनाइए। जय जय सॉफ्टनेट। थैंक यू सो मच। जोंनि बानजाय आफाद लोगोसे बिजनेनि गासै गोसो गुदुं रायजो राजा ज' जानानै जों बयनिबो आंगो, जों बयनिबो अनजालि अनसुलि, जोंनि बिमा बायदि बिब' बायदि आरो जोंनि हारिनि हारिमुनि फोथाराव जेब्लायबो हारिनि सिनायथिखौ होबोनाय, गोजोरै लाखिबोनाय मानाव गेदेर आब' सुलेखा बसुमतारीनो बे मान बावनाय बे हाबाफारियाव नुजाथिनो हानाय जोंनि बर' थुनलाइ आफादनि मानाव गेदेर आफादगिरि मुस्रि सुरत नार्जारी, जोंनि आगुनि आफादगिरि मानाव गेदेर मुस्रि थरेन बर', जोंनि मानाव गेदेर पद्मश्री डक्टर अनिल बर', मानाव गेदेर डिपुटि स्पिकार बड'लेण्ड आयेन आफादनि मुस्रि बिजित नार्जारी, आगुनि एमएलए मुस्रि रमिय ब्रह्म आरो जोंनि डिसिसन कमिटिनिबो चेयारमेन आगुनि एमएलए मुस्रि कमल सिंह नार्जारी, प्रफेसार मुस्रिमा इन्दिरा बर' आरो बेवहायनो नुजाबावनो हानाय जोंनि गोबांथार थुनलाइगिरि आरो आलासि मानाव गेदेर नोंथांमोन। गिबियावनो आङो आब' सुलेखा बसुमतारी बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिनाय आरो मानखौ आं बावबाय आरो आं साबायखर बावदों जोंनि बानजाय आफादजों लोगोसे बिजनीनि गासै रायजो राजाखौ जे दिनै आब' सुलेखा बसुमतारीनो बिथांनि जिउआव हारिनि थाखाय जिखिनि भान्दारि होबोनाय, जिखिनि अबदान, जिखिनि मावबोनाय हाबा, बिनि सायाव बे मान होनाय बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय बेबायदि जों जेब्लायबो जोंनि हारिनि मावथिफोरनो, जोंनि हारिनि साफा साफा जायफ्रा बबेबा नङा बबेबा बिथिङाव आखा फाखा रोंखा राखा
आरो जोंखौ दैदेनबोदों खामानि मावबोनानै अबदान होबोदों बिसोरखौ जोङो बेबायदिनो मान होनांगौ आरो बे मान होनाय बान्था होनाय बेयो जाहैबाय साफा साफा मानसिनि जिउनि हाबायाव बेखौ जों बयबो गनायथि होनाय मानसिया मोनफ्रोमबो खामानियावनो जुदि गनायथि मोनो अब्ला गोसोआव थुलुंगानाय फैयो आरो गोसोआव साननाय फैयो जे जिउआव आं जाय खामानिखौ मावबोबाय थादों बे खामानिया गमामायैनो ओंथि गोनां आं मालाबाबो ओंथि गैयै खामानि मावाखै आं जेखौ मावदों बेयो थारैनो सोरनिबा जिउआव मुलाम्फा जादों बेखौ सासे बान्था मोनगिरिया साननो हायो आरो बेखौ लानानै गोसोआव गोजोननाय मोननो हायो नङाबा गावनि खामानिनि बेलायाव रावहाबो गावहा फोथायनाय थाया आं जेखौ मोजां मोननानै मावबाय थादों बे खामानिया आसलते मानसिनि जिउआव मावनांगौ खामानि नंगौना नङामोन आंनिया जिउआनो गोरोन्थि जाबोबाय नामा बिनि अनगा आं दस्रा मावबासो साबसिनमोन नामा साफ्रोम मानसियानो बेबायदि साननाय फैयो नाथाय जेब्ला बिनि थाखाय सोरबाया बान्था होयो सोरबाया मान बावो अब्ला सानो जे आंनि थांखिया थिगैनो दं आं जाय हाबाखौ मावदों बे गमामायैनो मोजां मार आरो जिउआव आं बेबायदि आरोबाव आं मावलांनो नाजाबावगोन बेबायदि मोनसे साननाय फैयो बे मोनसे गिदिर सिक्रिटि समाजाव बे एप्रिसिएसन बे गनायथिखौ जोंनो नांगौ आरो दिनै आब' सुलेखा बसुमतारिया निश्चय बेखिनिखौ एसेब्लाबो मोनदांगोन जिउआव एसेब्लाबो खुसि जागोन आगोलनि माखासे सानफोरनि दुखु दाहानि बाथ्राफोरखौ लानानै जेफोर ब्रिटिशना फैयोमोन एसेब्लाबो सानगोन दे आंनि जि खामानि बे खामानिया ओरैनो थाङाखै सोरबाया आंखौ नोजोर होदों सोरबाया नायदों सोरबाया आंखौ दिनैहाय सिक्रिटि होदों बे मोनसे गोजोननायखौ मोननो हायो आब' सुलेखा बसुमतारिनि बाथ्राखौ जों बुंनानै फोजोबनो हाया आं उन्दै समावनो जेब्ला थाखोबायाव फरायोमोन रेडिअ'आवथ' खोनालाबाय थायो 1989 गरेस्वराव बर' साहित्य सभा जादोंमोन 82 ना 83 गरेस्वराव बेवहाय आब' सुलेखा बसुमतारिखौ बेबायदि पेन्डेलाव आङो जिरायनानै बिनि मेथाइखौ खोनादोंमोन मानसिजों जाबजों बे मेथाइ खननाया दिनैसिमबो आंनि गोसोआव दं हनै गोमोरलांनो हमदों बर'नि नेरसोना बिराद बोहाबनायमोन आरो मा हनै मोनथिबाय नङा बर'नि नेरसोना गोमोरलांनो हमदों बोरैबा फारि फारि एसे माने जोंखौ फोजाखांनाय आरो खिन्थु आंथ' एमइ स्कुलनिसो फरायसामोन आरो मा बे समाव आरो बेबायदियाव जिरायनानै जोङो सियार गैयामोन जोंना गोदो सियार गैया बेफोरबो बिदि गैया ओरैनो खुनुरुखुम ट्रिपाल खाबथाब खुबथाब एसेल' 500 जन 1000 ज'जानाय बाखिया ओरैनो लांदाङावनो जिरायनाय बे समाव आरो बारा थालिर बिलाइनिसो जायोमोन नालाय गोदो गासिबो दा आब' सुलेखाखौ आं बे समनिफ्राय मेगनजों नुबोदों आरो दिनै बोरायलायफैबाय आरो होमब्लाबो आब'खौ नुगासिनो दं आरो खाथियाव मोननानै आङो दिनै गावखौनो गाव जोबोद गोजोननाय मोनो खोब खाथि सोमोन्दो मालाबा थांबा हाबहैयो लोगो मोनो बेबायदि आरो मा आरो बे जोबजासिम दिनै आङो जोबनायाथ' जोबाखै आब'आ दाबो खनबाय थायो आथिखालसिम आब'आ खनबाय थायो आरो आब' बायदि रावबो गैया ओंखारगोन ना ओंखारा बेखौबो बुंनो हाया खारन आब'आ जेरैबायदि मोनसे जेब्लायबो गावनि बे जि टेलेन्ट बर'आव मा होनो गावनि टेलेन्ट सिंगार सिंगिंनि जि टेलेन्ट बेखौ जेरैबायदि आदर खालामबोदों जोंना फ्राया खालामनो नागिरा मेथाइखौ गाव मोजां मोननायखौल' खननो नागिरो मेथाइखौ खननो हायो इसोराबो गारांखौ हरदों नाथाय सानफ्रामबो बेखौ तालिम होआ रिहार्सल खालामा आरो बिनि थाखायनो दसेनो एकदम जाखांफुयो आरो मालाबा गोमालांफिनो आरो मानसिया जों खिन्थु इसोरा हरनाय बेखौ जुदि जोङो मोजाङै जि खामानियाव फैयो साबसिनै बाहायलांबाय थानो नाजायोब्ला बेबायदि गोबां आब' सुलेखा बायदि जोंहा सिंगारफ्रा लास्टिं मेथाइखौ रोजाबनो हागौमोन आरो दा बिथांमोनखौ आं खावलायदों जे बिथांमोनहाबो आब' सुलेखा बायदि जिउआव बेनोसै आंना होननानै गावनि गारांखौ मोजां लाखिनांगौ जेब्लायबो साबसिननिफ्राय हामसिन बोरै खननो हायो रिहार्सल दा जों लता मंगेशकारनि बाथ्राखौ बुंनो हायो लता मंगेशकारा बिराद मोजां खनगिरि देंखोगिरि सारा बुहुमावनो लता मंगेशकारखौ मोनथिगौ बेबो जेब्लासिम खनदों सिख्ला गोरलैनि बायदि गारां दिहुननानै खनलांदों नाथाय जों खोनायो लता मंगेशकारा सानफ्रामबो 4टा 4:30 सिखारनानै फार्स्ट हारमनियामजों गावनि गारांखौ बे बुरि बैसोसिमावबो बे सारिगामाखौ रिहार्स खालामबाय थायो आरोखि बिदि खालामबाय थायोमोन दा सोबावनो जिउआव बेनो जों जेखि मावा
खेला गेलेनानै जुदि खेबसे चेम्पियन जादोंबा आरो बांसिन बियो प्रेक्टिस खालामनांगौ होमब्लासो नेक्स्ट मेडेलखौ मोननो हायो जुदि बे देरगानानै थायो आंजोंलाय सोरानो आं चेम्पियनखा नेक्स्टआव जेनगोना 100% खाथां फरायनायाबो बेनो जों जुदि 80-90% मोनोब्ला नेक्स्ट एग्जामनि थाखाय जों बांसिन गोब्राब नाजानांगोन नङाब्ला 60-50%आव फैगोना खाथां थिग मेथाइ खननायाबो नों खननाया बिराद मोजां बबेबा मेथाइआव जाफ्लांदोंब्ला नों जुदि रिहार्स खालामबाय थायाबा साननैसोनि उनाव नोङो ओंखारदो होनजागोन स्टेजआव बेबो खाथां गतिके ओंखायनो जों नांस्थाबबाय थायोब्ला हायै जेबो गैया गासिखौबो जों हायो ओंखायनो मिजिंथिदों दिनै आब' सुलेखानि बे हाबाफारिया मान होनायनि जिथु हाबाफारि बेयो जोंनि गासै समाजारि जिउआव बायदिसिना बिथिङाव खामानि मावनाय साफ्रोम सुबुंखौनो आं सानदों थुलुंगा होगोन आरो जों बयबो नाजागोन जिउआव जोंनि समाजनि सुबुंफ्रा मोजां मोननाय खामानि जों मावनो हाग्रा जाथों जोंबो बेबायदि मावनो हाथों बेबायदि साननाया बयनावबो फैयोब्ला बेजोंनो जोंनि समाज जोंनि हादोर गासिबो जौगाखांगोन थ' बेखिनि बाथ्रा आं गुबुन आरो जे बुंनो सानला बर' थुनलाइ आफादनि बे बोसोरारि जथुम्मा बोसोरफ्रामबो जोङो जथुम्माखौ खुङो देग्लाय बिजनियाव खुब मोजाङै खुंदों मोजां जादों समायना नुदों गासिबो एरेन्जमेन्टआ थिग पेन्डेलाबो बेसेबांबा मोजां जिरायग्राल' मानसि गैया दा जिरायग्रा थाबाथ' आरो साबसिन जाबावगौमोन आरो बेफोरखौ जों दा नायनानै उनाव जाहाथे पेन्डेला लांदां थाया आरो जोंनि हाबाफारिखौबो जों नायै नायै साजायोब्ला आं सानो गासिबो मोजाङै मोजां सोलिलांगोन आरो जोंबो समजों लोगोसे हाबाफारिफोरखौ मोजाङै बानायलाङोब्ला बेजों समान थांफाबाय थानो हागोन आरो जोंनि जथुम्माफ्राबो समायना महर लागोन दा जोंनि रायजो राजाफ्रा जाहैबाय गाबोनबो फैबावनांगौ दा मैयानिफ्रायनो जादों एक्जिबिसनबो नायनांगौ आरो ओरै माबा माबि दंबावो बायदिसिना मेला बेवहायबो थांनांगौ दा पेन्डेलाव सोर जनो दा मानसिफ्रा सोलाबलाया जिरायनो ओंखायनो जोंनि बबे हाबाफारिखौ जों बबे समाव खालामनो आंथ' सानो मानाव गेदेर आब' सुलेखा बसुमतारीनि मान होनायखौ गाबोन खालामनो हायोबा मोजांमोन आरो नङाबा दा मोनानि हारिमु आफादाव खालामनो हायोमोनब्ला हारिमुजों सोमोन्दो थानाय गोबां आर्टिस्टफोर जोंहा थागौमोन आरो बिनिफ्राय नायगिरिफोरबो थागौमोन आरो बे साबसिन गोसारबावगौमोन साबसिन मोनथिबावगौमोन बेबायदि टाइपनि जों एसे प्लेनिंखौ खालामोब्ला गासिबो थिग जाजोबो बे बिराद गिदिर पेन्डेलाव जों जुदि सल' लिरगिरिफोरनि बैथिं जथुम हावरे खन्थाइगिरिफोरनि जथुम हावरे सोरबा जार्नालिस्ट बिराद जोंहा रिपर्टारफोर ओंखारबाय बिसिनि जुथुम सोरबा थुन फावथिना लिरगिरिफोरनि जुथुम सोरबा मेथाइ लिरगिरिफोरनि मेथाइ खनगिरि देंखोगिरिफोरनि जथुम रेडिअ आर्टिस्ट एस'सिएसन बर' सिने आर्टिस्ट एस'सिएसन बायदिसिना दं जायफोरनि खामानिया जोंनि थुनलाइजों सोमोन्दो दं बेखौ जुदि जों बैयाव दाबसे बैयाव दाबसे बैयाव दाबसे बैयाव दाबसेब्ला जोंनि जथुमा बेसेबां समायना जागौमोन बर' रेडिअ आर्टिस्ट एस'सिएसन आं आगोलावबो बुंखांबाय जोंथ' सम होनो हाया राजखान्थिनि मानसि बायदिसिना खामानि थायो आं बुंबाय थादों जोंहा बिराद मोजां मोजां सोरजि दं मेथाइ खननाय दा आब' सुलेखा नाथाय आब' सुलेखानि बेसेबांबा बोसोर सिगांनिफ्रायनो रेडिअ आर्टिस्टफोर दं आरो जाय रेडिअ आर्टिस्टफोरनि रेडिअनि मेथाइफ्रा जोंनि बर'नि हारिमुखौ बे मेथाइनि गेजेरजों गोबां मोजाङै फोरमायनाय मेथाइफोर दं बे मेथाइफ्रा दिनै नस्थ' जालांजोब्बाय गोमालांजोबनो नागिरबाय बे मेथाइफोरखौ जों रेकर्डिं खालामनांगौ जोंनि सोरबा मेथाइ रोजाबगिरिया दिनै थैबाय गैला रुंसारि जाबाय जोङो बेखौ गोदान मेथाइ देंखोगिरिफोरखौ जों खनहोफिननांगौ बे मेथाइफोरखौ बे मिउजिकफोरखौ जोंनि गोदान मिउजिशियानफोरजों एखे मिउजिक जों बेखौ बानायफिननांगौ ट्रेक खालामफिननांगौ बेबायदि जुदि खालामोब्लासो जोंनि हारिमुखौ जोङो बाख्रियाव दोननो हागोन इयुनाव जोंनि बर' मेथाइनि सायाव जोंनि इयुन जोलैफ्रा रिसार्च खालामनो हागोन आरो गासिबखौबो नाथाय जोंना समजों लोगोसे गासिबो गोमालांफिनजोबो ओंखायनो बर' थुनलाइ आफादनि बे कनफारेन्सआव जों बिराद थाखा फैसा गारो बिराद थानाय जानायनि जों बेबस्था खालामो जों गासैबो राजखान्थिगिरिनिफ्राय लानानै बर'नि गुबुन गुबुन बिथिङाव खामानि मावनाय आफादफोरनि साफ्रोम दैदेनगिरि आरो मावथिफ्रानो बेवहाय जों बाहागो लाफैयो जों मानो बे बर' थुनलाइ आफादाव जोंनि गावबा गावनि फोथाराव खामानि मावनायनि सायाव जों बेयाव मानो सावरायलायनो हाया मोनसे खरसायावनो दा साहित्यजों सोमोन्दो गैया बेबो अमाजों अनलाजों माजोंबा जालांखागोन दाहाय बेखौबो जाहोखानांगोन रिसेपसन कमिटिया अब्ला बिसोरो बेवहाय बे ओंखाम बोथिसे रिसेपसनाव मोनजाखागोन बेवहायनो 50 जन 100 जननि मोनसे सावराय जथुमखौ जों मानो खालामनो हाया
हारिमु आफादा बेयाव मानो खालामनो हाया आबादारि आफादा बेयाव मानो सावरायनो हाया बर'नि आफाद बिथिं आबादावबो थुनलाइ सोरजिनांगौ दं लिरनांगौ दं आबादखौ जों बोरै मावनांगौ बोरै मानांगौ बैगानिक पद्धतिजों आबाद मावनाय मानसिफोरनि दिनैनि हालोदा मा बेबो थुनलाइ जानाङा होमबा इतिहास जानाङा होमबा जोङो दिनै हासार गोनां हाखौ इउरिया सारनानै हाग्रा बंग्रा बुथारजोब्बाय हाग्राया सेवनानै हासार जानांगौआ दा हासार जाला खानस्रिनि खिया बिराद मोजां हासारजों खानस्रिखौ बुथारजोबनानै दा बार्मि कम्पस्ट एग्रिकालचारनि मानसिफ्रा मानिबा मानसिफ्रा जोंखौ खानस्रि फिसिनो थिनबाय थायो बे मानो जाखो बेखौ लिरनाङा होमबा जों बे थुनलाइ जानानै थानाङा होमबा इयुननि आबादारिफ्रा बेखौ मोनथिनाङा होमबा गतिके आबादारिफ्राबो साननो नाङा आबादारि आफादनि मानसिफ्रा जे जोंहा साहित्यजों सोमोन्दो गैया जानाय लोंनाय बायदिसिना आगर आखाय बेखौ जों लिरनांगौ गैया होमबा थ' हारिमु आफादाबो बर' थुनलाइ आफादनि बाथ्राजों सोमोन्दो थानाय जोंनि लाव बेगर दिंखिया आगर हाजो आगर फारौ मेगन बेफोर आगरफ्रा दिनै गोमालांनो हमदों सिनायै जानो हमदों बे आगर आखायनि सायाव जों सावरायनांगौ गैया नामा जोंनि डिजाइनखौ मालायफ्रा लानानै बाहेरानि गिदिर गिदिर मिलफ्राव दिनै बायदिसिना जि दिहुननानै दिनै जोंनि गेजेरावल' नङा दुलाराय बुहुमावनो मार्केटिं खालामगासिनो दं आरो जोंहा बिनि थानानैबो बे जोंनिसोमोन होननानै जोङो दिन थांहोगासिनो दं दा बिनि सायाव जोंहा सावरायनांगौ दं जों लिरनांगौ दं बबे मानिफ्राय जादों बबे माबायदि गरखा गंब्रैया मा गरखा गंबाया मा बेफोरखौबोथ' जोङो लिरनांगोन जानाय लोंनाय आं जेब्लाबो बुंबाय थायो मानसिफ्रा खोनासंनो बाबाबो अनलाजों दाउजों सबायजों दाउजों बेफोरबायदि ओंख्रियालायनो बर' हारिनि नारजिजों अमाजों दानिया बेफोर ओंख्रिखौ संनांगौब्ला दानि ओंखाम ओंख्रि संनायजों सोमोन्दो गैयै जोंनि फिसाफ्रा जायफ्रा लेखा फरायबाय थादों बे ओंख्रिखौ माला संनो रोंनो जों जानोल'सो रोंगौ दा आं होनदों अनला ओंख्रि मोनसेया गोथाव जानांगौबा खै केजि दाउआव बिसिबां अन बिसिबां दै लाथा लाथा ना लाव लाव ना आमथा आमथा माबायदि जानो लुगैदों बिनि उनाव बेवहाय बिसिबां खारै होनांगौ बिसिबां मिलिलिटार खारै होनांगौ खारैखौ मोननोसेयाव होनो ना संजेननायाव होनो ना मायाव होनो बेखौ जों लेखा लिरनाङा होमब्ला सबायजों दाउजों खारैखौ माब्ला होगोन बिसिबां केजि दाउआव बिसिबां ग्राम सबाय होगोन बेवहाय बिसिबां दै होयोब्ला दालि बायदि जाजानाय जागोन बेफोरखौ जोङो गासिबो लिरजोबनांगौ खारै थालिर खारैखौ दिहुनजासिम बिनि प्रसेसा मा बबे खारैया साबसिन थालिर आथियाया ना थालिर गुबैया ना सिबिं माने माबाया जिगाबा ना बेसरनि जिगाबा ना बबे खारैयाबोथ' बहुत जातनि खारै दं बेखौ जों लिरनाङा होमबा बेखौथ' जों होनो आब' इन्दिरायाव आं खोनासंनो लिरसिगोन बायदि मोनदां एसे दा जों बयबो सोमोन्दो दं थुनलाइयाव जोंनि राजखान्थिगिरिफ्राबो दं जोंनि इतिहास बर'नि जारिमिन सोमावसारनायनिफ्राय लानानै राजखान्थि जों मा मावदों मा मावाखै मा जादों मा जायाखै मा जाबावनांगौ मा जाबावनाङा बिनि सायावबो सावरायनांगौ दं ओंखायनो बर' थुनलाइ आफादफोर बायदि बे समाव जों बयबो जुदि सम होयो बयबो जुदि बेवहाय जोङो थांखि लाफायो सावरायनायनि मानायनि जों ओरैनोबाबो फैखायो नालाय आं सानो जोंनि हारियाव आरो गोबां खामानि जों मावनो हाबावगोन ओंखायनो इयुननि समाव जायफ्रा थुनलाइ आफादखौ खुंनो लाङो बिसोर जाहाथे आगोथिया बेफोर बाथ्राफोरखौ सावरायो बेबायदि एरेन्जमेन्ट खालामो बेखौ आङो खावलायदों खालामथारनांगौ होननाय गैया जों बेबायदि साननो हायो नामा थांनाय बाराव आंनि समस्थियाव जादोंमोन डिमाकुसियाव बेवहाय आं माखासे बाथ्राखौ नायनानै खालामदोंमोन बे जेसेबां बर' साबजेक्टआव पिएइचडि खालामनाय दं अलरेडि पिएइचडि जाखाबाय बिसोरो रायलायनांगौ बर' भाषा थुनलाइयाव बर' राव थुनलाइयाव मा अभाब दं बिसोरनि पिएइचडियाव मा अभाब नुजादों आरो जोंहा माबायदि माखासे लिरबिदांफ्रा दिनैहाय माने गैया जानानै दं जेराव फरायग्राफोरनि थाखाय समस्या गुबुन रावफोरजों कम्पेयार खालामनानै बै रावफोरा माबायदि थुनलाइ दं आरो जोंहा बे मा थालांदों बेखौ जाहाथे बिसोरो सावरायनानै जोंनो खोन्थानो हायो बा सोरजिनायनि लामा बिसोरबो जाहाथे लानो हायो जेसेबां गोरों गोरा गुबुन हारिनि सुबुंफोर दं जाय सुबुंफ्रा बर' रावखौ मोनथिगौ रायलायो बर' बिजाब फरायो बे मानसिफोरखौबो लानानै आङो बिसिनि नोजोराव बर' रावा दिनै मा अबस्थायाव दं आरो जोंखौ मा साजेसन होयो बर' रावखौ बयबो सोलोंनो हानाय बर' थुनलाइखौ बयबो फरायनो लुबैनाय बेबायदि मोनसे आबहावा लाबोनो मा सुबुरुन होयो होननानै बर' गोरों जोंनि प्रफेसारफोर जोंनि फोरोंगिरिफोर जोंनि गुबुनाव एक्सपार्ट जानाय खिन्थु बिसोरो बर' रावखौ बिराद मोजां रायलायो बिसोरखौ लानानैबो सेसन खालामनायनि बेबस्थाखौ खालामनानै होदोंमोन
दा बेबायदिनो जाहाथे जों लालांबाय थायो अब्ला बेफोर कनफारेन्सआ जोंनि थाखाय मिनिंफुल जागोन नङाब्ला खालि जोङो थाखा फैसा खांनानै माखासे मानसिया 2 मास 3 मास गावबा गावनि न'खरनि खामानि गारनानै बेबायदिनो साइनासालि बानायनानै जोङो 100 जन 200 जन मानसिया रायलायबाय बा 1000 मानसिया रायलायबाय बाखि मानसिया फैबाय थांबाय बिदिनो जाबाय थागोन एथ' लाख थाखानि पेन्डेल बानायबाय एथ' हाजार सियार बनानै दोनदों नाथाय बेयाव जग्रा मानसि गैया बे पेन्डेलखौ बाहायनायाव जों गैया दा बे पेन्डेला मोजां बाहायजानांगौ आरो नङाबा बिदिनो जाबाय थागोन दा बेखिनि मिजिं थिबाय बाखि मोजाङै मोजां जालांगोन आब' सलिखा बसुमतारीनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन आं बावनाय जासिनाय होननो हामा बावनाय होबाय आङो बावबाय जोंना माने बर' रावाव एसे सोदांनांगौ दं जों जासिनाया एसे असनमान जायो आरो मा जों बावनांगौ आरो मोजां मोननायखौबो बावनांगौ मोजां मोननाय जासिबाय नामा सोरबा जासिनो नाङा गतिके जासिनाया आग्लायनाय बुस्थुफोरखौसो लांनोबा न' ओरैनो दं जासिनाया सनमान जाया आरो दहाय आङो थांनाय बारनिफ्राय बुंबाय थां आफादखौबो आलासिखौ सिनायथि होनो नाङा आलासिखौ जोङो मान बावनो नांगौ दा आंखौ सिनायथि होबावनांगौबा गावनि सिनायथिखौ लानो खावलायबाय स्पिकारखौ लेंहरनानै जुदि सिनायथि लालायनो थोनोबा बे माबा सनमान थागोन नामा गाबोन चिफ मिनिस्टारखौ नोंथांमोना अननानै परिचय होनो नाङा सिनायथि होनो नागिरदों होनो नाङा चिफ मिनिस्टार मानाव गेदेर चिफ मिनिस्टार बिथांखौ जोङो बर' थुनलाइ आफादनिफ्राय मान बावनो नागिरदों जों खावलायदों बिथाङा जाहाथे जोंनि मान बावनायखौ आजावो बे जाबाय बर' राव बर'नि रावा जुदि सनमान गोनाङानो नङाब्ला बर'आबोथ' रायलायनो बाद दोननांगोन माथो बर'जों जायालै होनगोन इंलिसनि होननांगोन गतिके जोंनि बाहायनायनि सायावसो गासिबो आरो बर' रावा जोंहा गोबां सोदोब बारायनांगौ दं आं स्पिकार नोंथांमोना रावबो मोनथिया आसाम एसेम्ब्लियाव दा बर'जों सोलियो लिरनायल' नङा डाइरेक्ट ट्रेन्सलेटर दा आं बुंबाय थादों बेखौ हारसायाव बुंबाय थागोन दा सोरबाया हारसायाव बुंबाय थादों बेखौ बर' बुंबाय थायो इन्टारप्रेटर दंखायो नाथाय जोंहा ओरैबायदि जेंना जादों जे जोंहा आयेन आफादनि बाहायनाय सोदोबफोरनि सायाव बर' सोदोबा दाबो आबुं जाजोबाखै दा जों होनदों बर' आयेन आफाद लेजिस्लेटिभ एसेम्ब्लि खिन्थु ल' एसेम्ब्लि नङा दा ल'आ जुदि आयेन जायोबा लेजिस्लेटिभा बर'आव मा जागोन एक्टआ बर'आव मा जागोन बेफोरखौ जोङो दिहुनजोबनानै जोंबो एसे दा माने माखासे फारागथिखौ जोंबो दिहुनलांनो दरखार दंसै पार्लियामेन्टारि सिस्टेमा बर'नि समाजाव बाहायजायाखै हयथ' आगोलाव राजाफ्रा बाहायदोंमोनब्लाबो गेजेराव गैला खिन्थु दा पार्लियामेन्टारि सिस्टेमाव जोंनि बर' रावखौ जों बाहायनांगौब्ला बिनि बाहायजानाय शब्दफोरखौ बेबहारिक जेफोर शब्द दं जेफोरखौ बेवहाय इउज खालामनाय जायो बेखौ बर' रावाव जोङो दा बानायलांनांसिगौ आरोखि ओंखायनो बेफोर जेंनाखौ जेला प्रेक्टिकेलाव मावनो थाङो अब्ला बेफोरखौ एसे मोनलाङो आं मिजिं थिदों आंनि डिपार्टमेन्टनि मानसिखौबो आं बुंदों जे बर' थुनलाइ आफाद बर' राइटार एकाडेमि मा दं बिथांमोनजों बेनि सायाव रायलायबाय थानांगौ एसेम्ब्लिनि साख्रिआवलाफ्रा बिनिफ्राय बे सोदोबफोरखौ लासै जोङो दिहुनलांनांगौ बाहायलांबाय थाबानो अयबास जालांगोन गासिबो गतिके आसाम आयेन आफादाव आसाम एसेम्ब्लियाव जोंनि बर'फ्रा मोनथिया बर' थुनलाइ आफादाबो मोनथिया बेखौ अलरेडि बेवहाय डिपुटि सेक्रेटारि लेभेलसिम माने सरकारा मानसि होखाबाय एपइन्टमेन्ट जाखाजोब्बाय टटेलि बड' डिपार्टमेन्ट खुनु असमियावबो बिदि डिपार्टमेन्ट गैया बाङालियावबो बिदि डिपार्टमेन्ट गैया इंलिसावबो बेबायदि डिपार्टमेन्ट गैया बिसोरनाव मात्र ट्रेन्सलेटरल' दं खिन्थु बर'आव लेंगुवेज अफिसारनिफ्राय लानानै आन्डार सेक्रेटारि डिपुटि सेक्रेटारिसिम बर'आव एक्सट्रा माने ब्रान्स दंसै आरो आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लियाव गतिके बर' डिपार्टमेन्टआ लेजिस्लेटिभ एसेम्ब्लियाव बर'नि रावखौ मोजाङै बाहायनो थाखाय बे ब्रान्सआ बर' थुनलाइ आफादजों माजों थोंजोङै खामानि मावनो हायो इभेन माबाफोर थाखा फैसा खरसा नांगौबा लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि बड' डिपार्टमेन्ट बड' ब्रान्सआ फैसा बाहायनो हागोन नाथाय आं गैयैनि उनाव आंथ' गैला मास मोननै मोनथामल'सै आं स्पिकार जागोन आरो आं गैयैनि उनाव जोंहा बे एसेम्ब्लियाव जुदि बर' रावखौ मोजाङै बाहायलांबाय थानांगौबा साफ्रोम बर' एमएलए मन्थ्रिफ्रा एसेम्ब्लिखौ एसे खबर लानांगोन आरो बे बाथ्राया जोबोद गिदिर बर' थुनलाइ आफादा आं सानो बेफोरखौ नोजोर होयोब्ला मोजां जागोन जे जोंनि बर' एमएलए आरो बर' मन्थ्रिफ्रा आसाम आयेन आफादनि बर' रावखौ जाहाथे जेब्लायबो नोजोर होयो आरो माबाफोर थायोब्ला आसाम आयेन आफादनि जि डिपुटि सेक्रेटारिनिफ्राय लानानै अफिसार स्टाफफोर दं बिसोरजों रायलायनानै स्पिकारखौ जाहाथे
बुंनानै होयो जे बर' रावाव नैबे माबाया जायाखैनो एसे नोंथाङा अननानै स्पेसियेलि बे बर' ब्रान्चनि मानसिफोरखौ हेल्प खालाम बेवहाय फाइनान्सियेलि सेंसन हो बिसोरनि ट्रेन्सलेसननि थाखाय फैसा हो बिदि होननानै मन्थ्रि एमएलए फ्रा स्पिकारखौ बुंबाय थानांगोन उनावहाय बे माने इउपिपिएल नि एमएलए आनो जा बिपिएफ नि एमएलए आनो जा बिजेपि नि एमएलए आनो जा कंग्रेसनि एमएलए आनो जा बर' एमएलए नालाय बियो बर'नि थाखाय बेवहाय खामानि मावनांगोन आरोखि गतिके बेफोर बाथ्राफ्रा दा बिराद सावरायनांगौ दं नङाबा जोंनि जुजिनाया ओंथि गैया जुग जुग बेसेबां जुजिबोखो मानाव गेदेर जयभद्र हागजेननि बाथ्रा सनाराम थावसेनि बाथ्रा जोङो बुंबाय थायो बिथांमोना बेसेबांबा गोजाननि मानसिब्लाबो बर' थुनलाइ आफादाव मन्थ्रिमोन बिथाङा बे समावबो माबायदि बिबान लायामोन बर' रावखौ जोंना रं कनसेप्ट जाबाय थायो जे बर'आ बर'फोरनिल' डिमासानि नङा सोरनिबा नङा नाथाय बे समाव जोंनि कसारिनि रावखौ थुनलाइयारि बिथिङाव जौगाखांहोनो थाखाय बर' थुनलाइ आफादा जेब्ला खामानि मावनो थांखि लाबाय बे समाव जों बबेनिफ्राय जुरिनो तो जोंनि गेजेराव जिफोर डाइलेक्ट दं बे डाइलेक्टनि गेजेराव बर' रावानो जाहैबाय बयनिख्रुइबो एडभान्स बयनिख्रुइबो बियो मोनफ्रोमबो बिथिंखौनो फोरमायनो हानाय ग्रामाटिकेल बे सोदोब बाहायनाय बायदिसिनाफ्रा राव दानायफ्रा बेयाव देंखाजोबो ओंखायनो डाइलेक्टजोंमोन नालाय बर'खौनो गुदि लाना लोगोसे गार'आनो जा उरियानो जा जियानो जा बेफोरबायदियाव बाहायनाय सोदोबफोरखौबो लानानै बे बर' राव थुनलाइखौ बर' थुनलाइखौ दिनैहाय बे हालोदसिम जोंनाव बुजाबुजि जानो नागिरो जे बे बर'आ डिमासा नङा बर'आ डिमासाबोमोन गासिबोमोन रावखौ गायसननो थांनायनि बेलायाव जि रावा अलरेडि बाहायजायो जि रावा गासिबो बिथिङाव बाहायजानायाव ग्रामारनिफ्राय रावखान्थिनिफ्राय लानानै सोदोबसिम आंखाल गैया गतिके बेखौनोथ' बाहायगोन बेखौनो लिरगोन दा बे रावा बर'फोरनि डाइलेक्ट आरो बे डाइलेक्टखौनो दिनैहाय बाहायनानै थुनलाइ जाबाय आरो मा बर' थुनलाइ दा बेबायदि बाथ्रा जियानो जायाथों नाथाय गोबां बोसोर जाबाय दिनै बर' रावा 90 सिडुल मोनबाय बर' लिरगिरिफ्रा दिनैहाय साहित्य एकाडेमि बिनि गेजेरजों जों सन्मान मोननो हाबाय स्वीकृति मोननो हाबाय बर' राव थुनलाइनि बेलायाव दा बेबायदि जोंहा गोबां बेलायावनो माखासे जोङो सरकारि भाबै मोननांगौ मोन्थायखौ मोनबाय नाथाय जोङो गुबैयैनो जोंनि रावखौ इंलिसफोरबायदि गुबुन रावफोरबायदि बोरै मालायाबो बाहायजानाय मालायजोंबो रायलायजानाय मालायजोंबो बुजिजानाय खालामनो बेखौ जोङो दा बयबो सानलायनांसिगोन आरो थुनलाइनि खामानि मावनायनि बेलायाव जोंनि साननांगौआ बे दासिम जोंहा बर' रावखौ मालायखौ फोरोंनो थाखाय जोंहा टेक्सट बुकआ जेसेबां नांगौ बेबायदि जाजोबाखै आसाम आयेन आफादाव गासै अफिसारफोरखौ बर' फोरोंनो लानाय जादोंमोन बेवहाय बे आंखाला नुजायो दिनै जेसेबां इउपिएससि नि केडारफोर दं बिसोरखौबो बर' रावखौ फोरोंनो लानाय जादों बेवहाय बे आंखाला नुजायो दिनै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आंखौ बुंबाय थादों जे आसाम सेक्रेटारियेटनि अफिसारफोरखौबो आसामनि एसेम्ब्लिया बर' राव फोरोंनांगौ दा बर' राव फोरोंनो थाखाय बर' राव सोलोंग्राफोरनो जोङो जि नांगौ रोखोमनि बिजाबफोर होनांगौ बे बिजाबा जोंनाव दाबो एभेलेबल जाजोबाखै दा बेखौ जों बोरै खालामनो हायो गोरलैयैनो बर' रावखौ गुबुना सोलोंनो हानाय जोंनाव दं बर'आ बर'खौ माब्रैहाय गेबेङै लिरो बेखौ बर'आल' बुजिगौ नाथाय हारसाफोरखौ बुजिहोनो हानाय गुबुन जातिफोरखौ बुजिहोनो हानाय गोरलै बे रोखोमनि जोंनो एभेलेबल बिजाब नांगौ सोदोब बिहुंनिफ्राय लानानै जोंनि राव बाहायनाय रावफोरखौ माब्रैहाय गेबेङै जों बुंनो हायो बेफोरखौ बाहायनाय हिनजाब सोदोब दाजाब सोदोब गासिबखौबो बेखौ जोंनो नांगौ आं सानो बर' थुनलाइ आफादा जुदि फिसा लेभेलाव बिनि सायाव सावरायनानै सानैसो मानसिखौ बिबान होनानै मावहोयोब्ला हयथ' 1-2 मासनि गेजेरावनो जों खालामनो हागोन मानो होननानै बुङोबा बर'फ्रा दा फैसानि आंखाल गैया फैसानि जेबो आंखाल गैया बर'फ्रा सब खालामजोबनो हायो बड'लेण्ड सरकारा 2 कोटि 3 कोटि 5 कोटि 10 कोटिबाबो होनो हायो जुदि जोंहा बर' रावखौ डेभेलप खालामनायनि माबाफोर प्रजेक्ट खालामोब्ला दिनै जोंहा डिपार्टमेन्ट दं लेंगुवेज डिपार्टमेन्ट बर'नि जि गोरोबथा जों बेफोरखौ फराया रावबो बर'नि गोरोबथा 2003 मायथाइयावनो बुंखानाय जादों जे बड'लेण्डखौ मानो दादों बड'लेण्डखौ दादों बर'फोरनि राव हारिमु थुनलाइ जोंनि समाजारि बायदिसिना आसार खान्थि बेफोरखौ रैखाथि होनाय
आरो बेफोरखौ माब्रैहाय जौगाहोनो हायो आरो माब्रै बेखौ प्रिजार्भ खालामनो हायो बिनि थाखायनो बे बड'लेण्डखौ दानाय जादों। दा जों बेसेबां बाहायदों बेखौ बे जोंनिसो बाथ्रा जों बेसेबां बाहायखो भारत सरकार आरो आसाम सरकारा जि थांखिजों बड'लेण्डखौ होदों रोखा रोखा लिरखानानै होदों बेखौ जों बेसेबां बाहायदों। बर'आव जोंनाव थियाटार डिपार्टमेन्ट दं, बर'आव जोंनाव कालसार डिपार्टमेन्ट दं, बर'आव जोंनाव सिनेमा डिपार्टमेन्ट दं, बर'आव जोंनाव लेंगुवेज डिपार्टमेन्ट दं बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलाव। आरो जों मानो आन्दलन खालामदोंमोन? जोंनि थामोनथा रैखाथि। जोंनि थामोनथाया मा? राव हारिमु थुनलाइ आरो जोंनि समाजारि सोलोंथाइ गासिबो बेखौ जाहाथे जोङो फोथांनानै लाखिनो हायो, बेखौ लानानै सानफ्रोमबो जों जाहाथे सोलिनो हायो बिनि थाखाय जों सोमावसारदोंमोन। बिनि थाखायनो हाजार हाजार मानसिया जिउ गोमानांदों आरो बिनि फिथाइ महरै जों बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलखौ भारत संबिजितनि 10थि सिडुलनि गेजेरजों मोनदों जे बिनि गेजेरजों नोंथांमोनहा बर' जाथिनि राव हारिमु थुनलाइ गासिबो थामोनथानि जेफोर मावनांगौ खामानि दं बेखौ मावनो हागोन। बे मथे डिपार्टमेन्ट होबाय। दा जोंहा थियाटार डिपार्टमेन्ट दं। जोंनि थियाटारनि स्टेजनि बैसाङानो मोसानो गिथावथाव एकदम गोफोनजोब। आंखौ खननैसो बेखेवनो लेंदों, बे बेखेवनायाव आङो थाङोबा एकदम बैसांनि दंफाङानो गोफोनजोब। स्टेज पेन्डेला नायथावा, गेलारियाबो जथावा। बे थियाटारफोरनो जों मानो 800 थाखा 1000 कौटि थाखा बोसोरसेयाव मोननानै थियाटार डिपार्टमेन्ट थानानै बर'नि राव हारिमु थुनलाइखौ फोथांनो थाखाय फेहेरनो थाखाय जि मोन्थाय होदों बे थियाटारनो जों मानो 1 कौटि थाखा होनो हाया? जि थियाटाराव 50 जन 60 जन जोङो मोसाग्रा डाइरेक्टर लिरग्रा मावग्रा दांग्रा दं, बिसोरबो बेजोंनो सोलिबाय थायो, बेखौ जों मानो फोथांनानै लाखिनो हाया? बुजिबायना? दा बेखौ जों मावनांगौ दंना गैया? सिनेमा गुरुदेव कालिचरन ब्रह्मआ जोंनि आदर्श, बिनि डकुमेन्ट्रिनि थाखाय जोङो 2 कौटि 3 कौटि 5 कौटि जों मानो प्रजेक्ट लानानै खामानि मावनो हाया? बर'नि धोरोमालायनो बाथौ धोरोम, बाथौ धोरोमनि उत्पन्नआ बबेनिफ्राय सोमजिखो, मोनसिंसिं बोरायनि जिउ जारिमिना मा, बेफोरखौ लानानै बाथौ सिबिनाय बर'फोरनि धोरोम आसार खान्थिया मा, बेनि सायाव डकुमेन्ट्रि जों मानो खालामनो हाया? मानो 2 कौटि 5 कौटि थाखा बेयाव गारनो हाया? बड'फायानो जोंनि गोदान दानि बर'नि जिउखौ होदों सम्पुर्ण भाबै गावखौ गासिबखौबो बावसोमनानै। बे बड'फानि जि बिनि जिउ जारिमिन, बिनि जि सोमावसारनाय, बे समनि जोंनि जाथिनो होनाय गियान बोसोन, बेखौ जों मानो डकुमेन्ट्रि सिनेमा खालामनो हाया? जेराव जोंहा मेरला थाखा फैसा दं। ओंखायनो होनदों थाखा फैसा मेरला, प्रजेक्टआ खालामनांगौ आरो जों मावलांनांगौ आरो मा। दा बर'फ्रा जेबो आंखाल गैया, खामानि प्रजेक्टनिसो आंखाल। प्रजेक्ट जों मा मावगोन? जियानो जाथों एसे बयबो बाबाय, आन्दाज मोनबाय। आं मोसानो लेंहरबाय थादों गासिबो। आं दहाय बैसाङावबो फैनो नागिराखैमोन, जेखौ मोजां मोनो बेखौ मावबाय था, आंलाय थांनानै माने डिस्टार्ब खालामनो। खिन्थु फैबाय, बैसाङाव गाखोबा साहित्य सभा नालाय ओंखारफ्लाङो आरो मा खोथाया, जोंबो बोरायहांबाय नालाय उन्दैनिफ्राय नुबोनायखाय। बयनिसिमबो गाहाम हामलायनाय थाबाय, मोजाङै मोजां सोलिनानै बयबो मोजाङै मोजां सहैथों आरो बे बिजनिनि बर' थुनलाइ आफादनि जथुमा बर' हारिनि मोनसे माइल खुन्थिया जाथों आरो फैबाय थानाय समाव थांखांनाय बे समनि जेफोर जोंनि रोंगौथि आरो मोन्दांथि बिनि सायाव बिजिरनानै फैबाय थानाय समाव जों जाहाथे जेब्लायबो मोनसे गोथों लामाजों हान्थिनो हायो आरो जोंनि राव थुनलाइखौ जोङो बुहुमावनो फोसावनो हायो, बुहुमनि गेजेरावनो जों गोरायै गायसननो हायो, बेखौ मिजिंथिनानै फिन आब' सुलेखा बसुमतारीसिम गोसो गोरबोनिफ्राय आंनि गाहाम हामलायनाय आरो सिबिनायखौ बावनानै आंनि बिबुंथिखौ बेयावनो फोजोबबाय। बिदाय, गोजोन्थों, बर' राव गेवलांथों। ভোক লাগিছে নেকি? বেছি ভোক লাগিছে? ঠিক আছে, কোনোবাই পিঠা তিঠা আনিছে যদি মোক খুৱাওক এতিয়া। কোনেও আনা নাই পিঠা তিঠা? মোক খুৱাম বুলি আনিব লাগিছিল। এতিয়া কোনোবাই আছে নেকি বাইদেউ? এই চাওক বাইদেউ আনিছে পিঠা, এতিয়া মই খাব পামেই। ৰ'ব, মই ভাষণ দি খাম। এই লৈ আহি দি ৰাখি দিয়ক দে, লৈ আহ বাবা। মোক মৰম কৰেতো, হয় নহয়? দে পিঠাখন লৈ, এই বাবা ল পিঠা লৈ আহ। গোটেই নানবি, বাইদেউহঁতে খাব লাগিব, মোক এখন দে, বাকী দে। তই আনিছা মাই?
এই মাইটো ল মাইট পিঠাও ল এইটোতো খাবাই লাগিব দে বুঢ়া এখন তাইক খুৱাব লাগিব না মোক এখন দে খুলি দে দেখছা ক'ৰবাত নহয় ক'ৰবাত মৰম পায়ে যায় মানুহে এখন বাইদেউক দি দে